Ni tam ni bagi kok tung balai ya apa saja saya kenal gadi. Belaka hambai media person no যেগুলো চিনি কোডবুক আদি ব্লক আনারো 22টা বিসি দङ आ जागा डेभलपमेन्ट नि जागाव जेगला कामके नि सामुं के जों साइमनो लाइ थानायो भाइस चेयरमेन दङ I-15 खरसा बरम गनाम प्रणतिपुरा के जुंबना हमेसाया कासेन कक साव बत डिडेडिसो बाचाकाबो फेलंखा हाइफोनो बिनि सामुरक पाब्लिक बाय इन्ट्रेस्ट गरै के जों पाब्लिक इन्टारेस्ट जाते चिनि बिसि निर्वाचननि सिगां जाते चिनि कायसा टिप्रामो थानिंगै जों पाब्लिक निङै रिप्रेजेन्टेटिभ जों नयजना बुङो जाते बरक भिडिअ साहेब बरक बाय मिलुवै के चिनि जे नयजना प्रतिनिधि तंनाय बरक बहायनो भिडिअ साहेब मिलुवै कॉपरेट खायै जे 22टा बिसिनि आदि करबो आदि ब्लक खजमन बरक डेभलपमेन्ट नि जागाव पाब्लिक नि इन्टारेस्ट मिलुवै सामुं खायनाय ब जागा पाब्लिक लामा गरै दै गरै बा दिनै जे असुबिदा दंमानि अब जतनो अ नयजन प्रतिनिधि बरक चिनि भिडिअ साहेबनो कॉपरेट खायनाय लगिरनाय जे भिडिअ साहेब जन कगरखा बरक जन लगिवैनो सामुं खायनाय डेभलपमेन्ट खेपिरो आ जागाव जदि से केबो आं बांसरनो भाइस चेयरमेन फुल पावर नि जदि से केबो डेभलपमेन्ट क्षेत्र कासु खांके अपनी जवाबले किन पाब्लिक रनाय जों लेरिया पाब्लिक जबाके जवाबनाय जों बाबो साइमिया किन जों डेभलपमेन्ट क्षेत्र मुख्यमन्त्रीफोर दंथों मानि सरकारफोर दंथों मानि साफोर दंथों निनि जेसा मन्त्रीफोर दंथों जेसाफोर चेयरमेनफोर दंथों बा डेभलपमेन्ट क्षेत्र कासु खांकेलाय जों अपनी पाब्लिक हिसाबै जों अपनी एगेन्स्ट थानबो जों बाय दंनाय हाइफोनो जों दिनै डिक्लेयार खायगा जाते जों अमता हिंगियावै बाहायके जों पाब्लिक बायने 22टा बिसिओ जों बाहायके बिसि निर्वाचन बा विलेज कमिटि निर्वाचन हिंगिनि सिगां जों पाब्लिकनि असुबिदाबो जों बाहायके बासावै बरनि गाहाम हामियाव जों दुखुखौ जों ब्लगिरना हिनिनो जों दिनै साबमिट खायगा दा असंख्य हामबायरबो दिनै भिडिअ साहेबनोबो बबो जों बेलाय बेलेखनो रेसपन्स जखा अदागा दिनै फाइमानदा फैजाक चिनर जुनाल अंपुर जुनाल नि भाइस चेयरमेन चिनि दा मल्टा मह यांगो तंग जिन टिप्रम थाने सिनियर लिडार चिनि दा सप्तम किरण यांगो चिनि दा कापिल बिसिनि चेयरमेन यांगो तंग चिनि टिप्रम थाने फॉर्मर केसीआर चिनि दा सुंदराम टीडब्ल्यू चिनि तंग लिडार मीना चाकमा चिनि यूथ नि आइकन तंग दा दोनिरास टिप्रम तो सिनियर दाउबो आबगै आंनि साबां यूथ नि तपनदेरमा प्रेसिडेन्ट अरो निंगै आर मनो कबगनाय चिनि टिप्रासानि जत कदुं लुकुरकनो जों डेभलपमेन्ट खेतिरो नर बचन लगिरिदि आर चिनि जे नयजन प्रतिनिधि रनाय नर बरं बाय लगिरि जुगाजुग खालायै जाते नरनि पारानि लामा गरै दै गरै बा नक नगमायां तमानि रक बा जेकुनो असुबिदा रक नर जुगाजुग खायदि आर नर बर जुगाजुग खायै बरक नरनि बागै 100% नर लगि तंनाय नर 100% हेल्प खायनाय हामबाय।